Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोना नायलांदो दिनैनि बे आंनि दैलि ब्लगखौ नायलांबाय थादो। अखा हादों नै दुर्गा माइया एबार नावजों फैसिगोन खोमा। कि Mikey. जै Yay. Abdu Bill. Okay, दैयाव हाबो नामा दुर्गा माइया दैयाव हाबो नामा? दिनै अखा हाबाय थानायखाय एकदम खामानियानो गैया जेबो। बाबुआबो दिनै न' सिङावनो दिन थांसिगोन गथ'आ गेलेनानै बाहेरावबो ओंखारनो मोननाय नंला। ओंखाम ओंख्रियाबो मोनसिगोनानो जानोसै आरो बिदिनो न' सिङावनो दिन थांसिगोन गेलेनानै मानानै उन्दुबाथ' उन्दुबाय उन्दुआबा गैला बिदिनो थालायबाय थासिगोन दिनै। Baba keribai baba. Baba keribai. Abba. आलु भाजा मोनबाय दिनै जोंना ओंख्रिया। नैबे ना गोरानजों दालि खारै सानजारि ओंख्रि सानजारि ओंख्रि। आंना मबाइलाव नाय मारै नुदों मबाइलाव नाय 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 दे बाबाखौ गान खोमायानो जि समायखायो बाबु आयु सोमोबोलायो। जोंबो गोदो उन्दै उन्दैफोराव बिदि खेरा आलायना लानानै ओरै ओरै सोमावबाय थालायोमोन नामा? बाबुनो खोन्थानि नागारला आयु बा आइदै गन्थंआनो माबासिगोन आंना। नै अट' गारि थांदों नै दिदिमोना बहाबा थांनो नागिरदोंबाबो साथा होनानै। दुर्गा फुजानि पेन्डेल बानायबायलै नै जोंनि खाथियाव फुजा मोनबाय फुजा लागिसे। पुलिस गारि नङालै ए सैमाफोरा हनै फुजा लागिसे ना बाबु। चक्लेट मोननानै थेंक इउ मामियान दे होनगुलाया गावहा मेथाइ मोनजानानै ओइ हायाखै गारसै गैला दे गाबोन जासिगोनलाय दे बारा जाया दे हामा गोदैखौ बारा जानो ना। डेयरी मिल्क होनलाय डेयरी मिल्क बाबुआ मारै उन्दुदों उल्दां फाल्दां उन्दुजोबदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै दामानि बेनोसै आरो संनाय जानाय उन्दुनाय एकदमबारे संनाय जानायानो खामानि आरोना। ओमफ्राय दाथ' मोनाबायबो दिनै अखायानो नागारासै दा एसे खमायबाय थेवबो दा हाफिनलायगोन खोमा मोनासिगोनानो मोनाबायानो सासेया ओंखारलांबाय बेरायनो। बाबुआबो दासो उन्दुलांबाय बिराद गोबाव गेलेबाय एकदम उन्दुआबो ओमफ्राय दासो उन्दुलांबाय आरोना। सासेया फैनानै जाफैलायबाय एकदम मा जात खालामनांगौ बियो आधा मैदा लस खालामजोबो ओरैनो एकदम मिनिथावखा मानसियानो। बा आसामनि मेप बायदि जाबाय माथो। दा खेबना लाब गैया बे दा जेबो जायाखै आं ओरैनो
बेलेग सिस्टेम दायो बुजि बायदिसो नुबाय माथो मा मेथाइ जागोन मा मेथाइ जागोन गावसो मिथिसिगोन बेखौ जोंथ' जानोसैल' बाबुआबो सिखारबायानो नै सिखारनानै एकदम सुरु आरोना गेलेनायनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय